लामसोगो खाजानि ताकते बुक संनो फाइदि हिंके चिंतिनि बहायनो हाय एलाम्बा गोथानि गोबांमा नांखुमा ककथाय रक खोना लायनो नम्बर 10 जहन 6:32-33 जिसु बरकनो हाय हिनै साखा आं नरकनो सयनो कुबिकक सावो मुसि नरकनो रुमानि आ चामुं आबो चुकनो हानिया आफासे चुकनो हानि आ चामुं कुबुइनो रुओ तामनि हिनखे चुकनो हानि अंखरै फायनाय आबोसे काइतो रुमानि चामुं बसे सिंसानो मोथांनाय नम्बर 9 जहन चैप्टर 15 verse 16 नरक आनो साया आंसे नरकनो सायो हाखे बथाय दंना दैखे बथाय गोबांमा थायथुं हनैसे आं नरकनो संगै रहर हाखे आनि मुंगै आफानि थानि मुंसासुक सानखे ब आबनो नरकनो रुआनो नम्बर 8 जहन चैप्टर 6 verse 29 जिसु हाय हिनै साखा काइतो रहरमानि बरकनो पयतो खायदि अमनो काइतर खायदि हनमानि नम्बर 7 जहन चैप्टर 6 verse 44 आनो रहनाय आफा याक सयाखे खरक साफानो आनि थानि फाइमानिया फिया पाइथाकनि सालो आंबनो मोथाङै दिसानो नम्बर 6 जहन चैप्टर 15 verse 18 असंसा नरकनो नाय सिलेरखे आबो आनो नाय सिलेर मासे नै नरक शिशुकदि नम्बर 5 जहन चैप्टर 3 verse 17 काइतर बिनि साजलानो संसानो माजरा बेना नै संसारो रहरिया तामोके संसारबा बबाय मोथांजाक सिथुं हनैसे रहर नम्बर 4 जहन चैप्टर 16 verse 1 नरक ता असलो थं हनैसे आं नरकनो अकक सावो नम्बर 3 जहन चैप्टर 6 verse 35 जिसु बरकनो हाय हिनै साखा आंनो मोथांनाय चामु आनि थानि फायनाय बरक ब अखै फलायग्ला फिया आनो पयतो खलायनाय बरक ब तैकां फलायग्ला नम्बर 2 टे चैप्टर 2 verse 15 ओ पग रंनो फोरोंदि बेबाक निनि फान बाय बर रकनो खा बराक रुदि खबो खरायदि खरकसा बाय फानो साक नांये तां जगदि नम्बर 1 एपी चैप्टर 6 verse 14 आबो बान्यो तियारखे बाजादि बजांगो कुबुइनो खादि काहामनो खाक्लाब खातिजाकनाय हायखे जुमुइनादि एलाम्बा गोथानि कखनामानि जत खनाय तनाय ताकुते बुकुक संनो काइतर हामारि कुपलुं खेरिथुं आमेन।